खबरफोराव दं। बिटिआर एकर्डनि हेंथायै पिआइएल होग्रा सुबुंफोरनि सायाव खुद्रिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दाब दाब जायगायाव पेटिशन पेपार आरो मुसुखा सावदों। हायद्राबाद एफसी आरो केरेला ब्लास्टार मोननै हानजानि गेलेनायाव हायद्राबाद एफसीआ बर'नि फिसा हलिचरन नार्जारिनि गल होनायजों हायद्राबाद एफसीआ फाइनेल मेचखौ देरहासार जानो हायो। हाजोआव सौग्रावनानै चाइनानि गंसे बिरखंआ सिलिंखार जादों। जाब्रबथायजों 132 दावबायारिफोरा जिउ गोमादों। बरपेटा नोगोराव मटरसाइकेल सालायनानै फैनाय साथाम दुथांफोरा सासे आइजो सिख्लाखौ जिउ फोजोबनाया सोराङाव फैदों। आसामनिफ्राय खालि जानानै थानाय गंनै रायजो सभा मासिनि थाखाय बिजेपि जथाय दोलोनि बिजाथिफोरा बिजाथिलाइ गथायबाय। गुबुन फारसे कंग्रेस दोलोनिफ्राय रिपुन बरायाबो बिजाथिलाइ गथायबाय। रायजो सरकारा मोब्लिबनि बेसेनखौ बारायनो थांखि लादों। मोनफ्रोम इउनिट मोब्लिबनि बेसेना 59 पैसा बारायगोन। 7 दानाव गासै 110 सा एनकाउन्टार जादों, नाथाय सरकारा सा 60 दिन्थिदों होनना अखिल गगैआ बुंदों। बिजेपिनि हर्स ट्रेडिंखौ लानानै मैया सदनाव बेरेखा दोलोनि दावराव थासारि। बिजेपि दोलोआ सुबुंखान्थिखौ सिफायदों होननानै आखायाव प्ले कार्ड लाना सदनाव धरना होदों। 23 आगस्तनिफ्राय गेरगामुखनि मोब्लिब दिहुनथाया जागायजेनगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों मोब्लिब मन्त्रि बिमल बराया। एनआरसीखौ फिन नायबिजिरफिननो गोजौसिन बिजिरसालियाव आरज बिलाइ गथायगोन रायजो सरकारा। 20 आरो 29 मार्चआव साखा बन्द फोसावदों आसाम मटर श्रमिक आफादा।